जाबोबाय बे फरायनो रोंबोनायनिफ्राय गियान आरजिनो हानाया जाबोबाय बिनिफ्रायसो फरायसालिबो गायसनबोबाय बिनिफ्राय गुबुन गुबुन आयदा गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन गोरों गोरों मानसिफ्रा जेरै थुनलाइनि आयदायाव गोबां जोङो बाहागो राननो हायो गोबां बाहागो राननो हायो थुनलाइनि आयदायावनो बा लेखा लिरनाय थुनलाइजों लोब्बायानो दं थुनलाइखौ जों बुङोब्ला मा बुङो जेनेबा खन्थाइनि खोथा बुं सल'नि खोथा बुं रायथाइनि खोथा बुं रनसायनि खोथा बुं गोबां दं जायखौ नोंथांमोना मिथिखायो बेराफारसे आरो बे लिरनायनि मोनसे बेखौ मा होननानै बुंगोन जेरै नों साइन्सनि लिरथि बा सलार सिस्टेमनि बा जिखुनु माबा मोनसे बैफोरबो मोनफा मोनफा लिरथि बा लिरबिदां दा बैफोरबो मोनसे समाव सोरबा सासे थुनलाइगिरियासो लिरबोदों सोरबा सासे नङा सासेयाथ' लिरबोजेनदों बेखौ बे लिरबोजेननायनि उननिफ्रायनो जोङो बयबो सोलोंनो मोनबोदों बा स्कुल फरायसालिफ्रा गायसनबोजादों दा बेजोंनो रोङै रोङै सोलोंबोनानै दिनै जोंनि दानि बुहुमनि जेनाखि थुनलाइनि लेभेल बा थासारि बे जाफैदों दा बे हिसाबैनो मा बुंगोन माने बै समाव बा दा समाव थुनलाइ सोरजिजानायनि सिगां बा बुहुमाव माबा मोनसे बुस्थु जिराद सोरजिजानायनि सिगां जोंनाव खर' मेलेमाव मोनसे जोनोम जाग्रोयो जोंनि गोसोआव मोनसे साननाय सोमजिग्रोयो जोंनाव साननाय जेनाखि सानबोलावरि जों जायखौ बुङो इमाजिनेशन दा थुनलाइयाबो मोनसे इमाजिनेशनजोंसो फैयो मोनसे जिनिस लिरनांगौब्ला जों सानग्रोनांगौ जायो बे साननाय बुस्थुआनो इमाजिनेशन सानबोलावरि बे सानबोलावरिया जोंनाव जोनोम जाग्रोयो खोथा बे स्कुलखौ गायसननायनि सिगां एग्जाम्पल हिसाबै बेखौ सासे मानसिया सानग्रोदों बेवहाय जों फरायसालि गायसनगोन बे फरायसालिया मानि जागोन थिंनि जागोन साथायनि जागोन औवाजों दुमग्रोगोन जों उनावहाय जों नांगौबा बेखौ गभर्नमेन्ट जायोबा बिदि बिदि बानायगोन होननानै सोरबा सासे मानसिया सानग्रोनानैसो जों बेखौ महर होयो थिग बेबायदिनो गोबां बिदिन्थि नोंथांमोना बेखौ साननो हागोन सासे मानसिया माबा मोनसे दिहुननायनि सिगां सानग्रोगोन सानखांनायनि उनावसो जों बेखौ दिन्थिगोन बानायगोन आरोखि दा बेबायदिनो थुनलाइनि लाइनावबो जोङो सल' लिरोबा जों सानग्रोनांगौ जायो खन्थाइयावबो जोङो सानग्रोनांगौ जायो दा बिभिन्न जिखुनु लिरा मानो जों सानग्रोनांगौ जायो इमाजिनेशन आरो सानबोलावरि बे स्ट्रं गोहोगोरा जानांगौ जायो दा खोथाया जाहैबाय फिल्मनि लाइनाव फैफिनसै आं दाना दा स्क्रिप्ट लिरनायावबो जों साननांगौ जानानै फैगोन नाथाय साननानैल' बेवहाय जानाय नङा बेवहाय माखासे नियमबो दं आरो स्क्रिप्टखौ माबायदि लिरो बिनि नियमबो दं दा बिनिखायसो कर्सबो थायो आरोखि बे स्क्रिप्ट लिरनायनि दा बेखौ आं सिमान जाखागोन जे आङो स्क्रिप्ट लिरनायनि कर्सबो लानाय जायाखै आं आंनि अन एक्सपिरियेन्सजों आङो नायबोनानै मानसिफोरनि ड्रामा लिरनाय आरो गुबुनफोरनि सावथुन बानायनाय बेखौ फल' खालामबोनानै बेनि गेजेरावबो थिग बेबायदिनो थुनफावथायखौ सोरबा सानजेनग्राया सानजेनदों जों दिनै मिथियो जानांगौ सतिश चन्द्र बसुमतारीनि खोथा बिथाङा नालाबुहा जे बर'नि ड्रामा थुनफावथाय लिरदों बेखौ जों बयबो मिथिगौ बिनि उनाव खन्थाइगिरि हिसाबै जोंहा इसान मोसाहारि बिथाङा लिरजेनदों सर्ट स्ट'रिखौबो गुसुं सल'खौबो बिथाङानो लिरजेनदों आबारि बिनि उनाव जोंहा सल'माखौ इसान मोसाहारि लिरजेनदों दा बेबायदिनो सानजेनग्रा गोबां दं मेथाइ रोजाबगिरि हिसाबै जोंहा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म दङ बिथाङानो बर'नि गिबि मेथाइखौ रोजाबगिरि दा बेबायदिनो जाय बिथांमोनहा जोंनि बर'नि गेजेराव बे थुनलाइ लाइनाव दा नोंथांमोनहा लाइमोन लिरगिरि हिसाबै बिथांमोनखौ मिथिना लानाया मोजां आरो जों बिथांमोनखौ फल' खालामनाया मोजां आरो इयुनाव जाहाथे लाइमोन गौथुम आफादा सेनियरानो जा बा जुनियरानो जा ज' जानानै जायफोर माने बर'नि गिबि लिरजेनग्राफोर इसान मोसाहारियानो जा बा सतिश चन्द्र बसुमतारी बिथांमोनानो जा आरो माखासे आयदाफ्रावबो बेबायदिनो सोरबा लिरजेनगिरि थाबावगोन बिथांमोननि मुंखौ लानानै जाहाथे जोङो मोजां रोखोमै इसोरनाव आर'ज गाबो
कन्डलेन्स खालामो आरो इयुनाव हानाय बायदि जायोबा फाइनान्सियेलि माबाजों बिथांमोननि मुसुखाखौ जोङो बर'नि दाब दाब जायगायाव गायसननो हानाय बायदि जों जाहाथे खालामनो हायो मानोना बे मोनसे लजिकनि बाथ्रा जों जेसेबां थांनाय माखासे जोंनि बर'नि बेफोरबायदि गिदिर गिदिर महापुरुषफोरनि मानखौ जोङो होगोन बा सिबिगोन जों एसेबांखिनि जोङो इनडाइरेक्टलि जोंनाव मोनसे स्पिरिट हाबबाय थागोन दा बेखौ आं मानो बुंदों जेरै जापाननि खोथा एटम बमजों बेसेबांबा बुरजा थैदों बेखौ मिथिखागौ बेसेबांबा बुरजा दा बेखौ बिसोर बोसोरे बिसोर सिबिबाय थायो बिसोरनाव लजिकेलि लजिक माबायै इनडाइरेक्टलि स्पिरिट बिसोरनाव हाबबाय थायो दा जोंनावबो बेबायदिनो फुजिनाय सिबिनाय गिदिरखौ मान बावनाय जोंनाव थाबाय थानांगौ आरो दा आं आसा खालामो जोंनि लाइमोन बर' गौथुमा बिनि फारसे सानगोन आरो इयुनाव मावलांगोन